हेलौ गाइस, दिनैनि गोदान गोदान मोनसे बयखौबो नोंथांमोनखौ आंनि तुफान दैमारि चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन आरो नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक, शेयार खालामदो आरो सोरबा सोरबा गोदान भिडिअ अननानै साबस्क्राइब खालामना आरो ओमफ्राय दिनैनि सानसेनि ब्लग भिडिअनि गेजेरजों आं शेयार खालामनाय नोंथांमोननि देखायलांना जानोसै आरो ना। नोंथांमोना बांसिन जोबजासिम थाफादो आरो बिदिब्ला फैफादो लोगोफोर। ओमफ्राय आं दे सिगाङाव नैबेयाव नैबे खाथियाव न' खाथियाव मुला बेगर, मुला मैगं फोनाय खोन्थादोंमोन आङो। ओमफ्रायो नोंथांमोननो देखायनो आरो आं र' मा अबस्था जाखो। नै लोगोफोर, गिदिर गिदिर जाबाय आरोना। ओमफ्रायो बोथिथाम ना मा जाबाय आरोना। ओमफ्रायो नुवाखै, नायदो। ओमफ्राय हाया रानबाय नालाय, नै माबायदि जाखो। नै मैगङा, नै मेसेंबाथाय सेस रानजोबखायो आरोना जोंना हाया। ओमफ्राय नै रानजोब्बाय आरोना। ओमफ्राय दुन्दिया दंमोन, हनै दुन्दियाबो ओइथिं गैला। ओमफ्राय नैबे हा गिसियाव एसे एसे दं आरोना। नै खाजासिगोन आरोना, बाथोन सिफ्लेना जाजासिगोन, देना जाजासिगोन बाथोन। नै दुन्दियाबो। ओमफ्राय दै होनोबो मथर गैया नालाय, मथराबो गोजान जाथारो नालाय, पाइप नांगौ आरोना। माब्लाय दै होनो हागौमोन आरोना। ओमफ्राय जि रानजोबो आरोना, अबस्थाया बिदि जाजोबो आरोना। ओमफ्राय नैबे बोथिसे जाजागौमोन, नै बोथिथाम जाबाय आरो जा फुनानै जानाया। ओमफ्राय बोथिसे ओंखारबावगोन आरोना। नै रानजोब्बायसो हनै सान्दुंजों माबायदि हनै नै माबायदि रानजोबो नै। ओमफ्राय थिंनाल' एसे थाजा थाजा दं आरोना, नै इथिंनाल'। ओमफ्राय इथिंना रानजोब्बाय, नै लरहायजोब्बाय। ओमफ्राय दा मोनायाव मोना मोनायाव एसेल' जाखांसिगोन आरोना बियो। ओइथिंथ' रानस्राबाय। नै बेबायदि अबस्था जायो आरोना मेसें बोथोर सफैबाथाय जोंनि बे गामिया आरोना। माबायाव आरो गासिबोद्राय नङा आरोना, बेयाव खावसे दं आरोना बिदि हा गोरान रानग्राया। ओमफ्राय ओरैजाय साहाथिंजाय गिसि थायो आरोना, खेरिसि साहाथारथिंजाय। ओमफ्राय ओरै खोलाथारथिंजाय गिसि दं आरोना। ओमफ्राय बे गेजेर खन्द'आव बोरैथाय रानखावजोबो आरोना। ओमफ्राय माइ गायग्रायाबो अबेबा अबेबा रानो, ओमफ्राय अबेबा गिसि थायो आरोना, बाला गोजा आरोना। एखे सिगां दैबाना जानायमोननो, ओमफ्राय बेनो बुखांना थानानै ओमफ्राय गोजौ जाखाबाय। ओमफ्राय दा न' बिथा बिथाया बोरै गोरान गोजा आरोना, रानजोबो आरोना मेसेङाव। ओमफ्राय बैफोर दंफां लाइफाङा जेन थेन थायो, ओमफ्राय बिलाइया सिरिजोबो आरोना मेसेङाव मोननानै। ओमफ्राय बै जि गय फांफा फांनै थायोना, बे दंखलनि दैनि थाखायसो थायो आरोना थांनानै बेनो। ओमफ्राय ओइनाथ' फिथाइयानो थाइबावाखै देग्लाय, बारनायावनो राननानै सिरिजोबदों, थाइफा थाइनै दं आरोना। ओमफ्राय ओरैबायदि अबस्था गाज्रि जाखायो आरोना जोंनि गामिया। दा मेसें बोथोर सफैबाय नालाय, सेस रानखावजोबसिगोन आरो। गोजां बोथोर सफैबाथाय, मेसें बोथोर सफैबाथाय ओरैबायदि रानजोबो आरोना हाया जोंनिया। ओमफ्राय बैफोर हाग्रा एसे एसे नुदोंना, बैफोर दरसि दरला बैफोरथिं ऐफोरथिं, बेफोरो मेसें बोथोर सफैबाथाय रानजोबो आरोना। जाय अर नांफ्लांबाथाय सेस न' बां सिन्थाय खामलाबनो नागिरलायो आरोना, रानजोबखायो आरोना गासिबो। ओमफ्राय ओइदि फांफा फांनै गय थानाया, बेयो दंखल गुदि दै, दंखलनि सेरनाय दै मोननायनि थाखायसो थायो आरोना थांनानै गायसिमोन। नै लोगोफोर, ओमफ्राय आंहा बादाम जानोसै आरोना। बादाम मा खालि लाबोनायमोन, मैया दाख्लैनो लाबोनायमोन आरोना। ओमफ्राय मैया माखासे जाबाय, ओमफ्राय नै दा दंबावो आरोना। ओमफ्राय बेखौ दिनै जानोसै आङो। नै मोस्रोमानो आं दोनदोंमोन, दसेनो बाफबजोब्बाय, अयथासार मोस्रोम दङ। नै बै मोस्रोम फिसा फिसाया नोगोद जायो, जि दंखायो जोंहानाव। माबायावसो दोनलायदोंमोन आङो, मा होनो, आलमारियाव। बेयाव बोरै दङ होननानै हाबनानै जि जाहैजोब जायोथाय बिसोरो, बोरै दं होननानै मिथियोथाय। मोस्रोमनि जात बोरै संनो हायोथाय, नायबावाखै आङो। ओमफ्राय आलमारि माबाखौ दासिमबो बै माबा बायदिसिना दोननायखौ, जि जोम दोननायफोरखौ बासासो लाना दंदां बाराबा, नायनो नायनो होननानै बावना थाबाय थादां। नायनांसिगोन, बेयाव दोनो आरो आं सम सम माबाफोरखौ, आं गाबोन समफोर जागोनलै होननानै दोनो आरोना। ओमफ्राय बेयाव मोस्रोमा बोरै बोरै हाबनानै थायोथाय, जाना थाजोबो। ओमफ्राय खनसेबो बै मुरि लदा बानायनाय फानोना, ओमफ्राय आं बेखौ दोनथ'नायमोन आरो दाहाय जागोनलै होननानै। ओमफ्राय दोनथ'नायानो दोनथ'नाय सप्तासे जाफ्रामलायदों आरोना। ओमफ्राय मोस्रोमा हाबनानै जाजोब्बाय, मोस्रोमा जि बुरजा दंमोन आरोना। ओमफ्राय गारबाय आं माखासे, गुरजों माबानानै लदा लदा सिथ'ना फानोना मुरिखौ, बेमोन आरोना। बावनानै थायो आं बिदिनो दोननानै दोननानै, दाहाय जागोन होननानै दोनसिगोन, बावनानै थासिगोन आरो। गारनो गोनां जायो आरो। ओमफ्राय उनाव थाङै थुङै बिदिनो आफेलफोरखौबो ओमफ्राय थालिरफोरखौबो आं सोना दोनथ'यो आरो दाहाय जागोनलै होननानै। ओमफ्राय दोनथ'नानै दोनथ'नानै बावगारनानै थास्रायो, ओमफ्राय सेवगुलायनानै थायो आरोना गाइस, गारनो गोनां जायो आरोना। खामानि मावनानै मावनानै बावो आरोना गाइस। खामानि मावखांबालाय जागोन, खामानि मावखांबालाय जागोन होननानै दोनथ'नायानो दोनथ'नाय बावलांस्रायो आरोना। ओरैबायदि अबस्था जायो आरो आंजों गाइसमोन। नोंथांमोनजों जागोन ना जाया बिदि? बावगोन ना बावा नोंथांमोना? आं हले बावो आरोना। एसे जोदोब हांबावलायबायसोमोन दाख्लैनो बायना लाबोनाय आइया, आरो हरसे थाबावबानो जोदोबस्रासिगोन आरोना। नै लोगोफोर, जोंना एम्फौआ गिदिर गिदिर जाहांबाय आरोना। नै गुफुर गुफुर जाबाय आरोना। नै फुस्लायबाय। नै दसेनो दसेनो जाखायो बिलाइखौ। गाबोन आरो गिदिर। आं सिगांनि भिडिअ फिसा गोरलै गोरलै खोन्थादोंमोन ना, नै गिदिर गिदिर जाजोब्बाय दसेनो। नै ओमफ्राय नै मोनसेया समान जाबाथाय। नै ओमफ्राय बे मोनसे आरोना, ओमफ्राय बेहा फिसा आरोना, बेहा बांसिन आरोना। ओमफ्राय बैहा एसे खम, बै फार्स्ट दैनायमोन आरो बिदै, ओमफ्राय नैबे उनाव दैनाय बेहा बांसिन आरोना। नै ओइ नै माबाया अरबावनांगौमोन, नै सिं सिङाव दंजोबो एम्फौआ। गाबोन दा खुन्था गायदो। नैयाव दोनजागोन। नालाय बिथिं ओइथिं बेजों थ्रु गाय खुन्थाया, ओमफ्राय दान्दाया खान्दा जादों। बियो आलाय जासिगोन आरोना दान्दायाव। गाबोन आलायसै बेखौ। नै ओमफ्राय नैबेहा नांबावगोनदां, सानब्रै सानबासो नांबावगोन आरोना। ओइ गोरलै गोरलैबो दङ लास्टआव दैनाया। ओमफ्राय नैबे न' लांदाङावसो दोनगोन आरोना। ओमफ्राय नैबेयाव बानायनांगौ आरोना, ओरैजाय नै थंसे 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 गायनांगोन आरोना। ओमफ्राय दान्दा होनांगोन आरो, नै दान्दा बिदि दान्दा आरोना आलायनो थाखाय। दान्दाया खान्दा जादों आरोना, एसे लावबावनांगौ आरो। ओमफ्राय देरद्रायदों आरोना, देरद्रायाखै देरद्रायनायालाय। ओमफ्राय ओइ आंखब दानगोन आरोना, माबायाव नै बेसेबां बेसेबां नांगोन आरोना, नै बेसेबां बेसेबां गनखाय बेयाव गायनांसिगोन आरो खुन्था ए थंसे ए थंसे एम्फौ आलायनो थाखाय। नै लोगोफोर, ओमफ्राय आङो खुन्थाखौ बिदि दानना लाबाय आरोना। नै नै इदि इदि गायगोन आरोना, ओरैजाय ओरैजाय, ओमफ्राय ओरैजाय गोलाव गोलाव गन सोसिगोन आरोना दान्दाखौ। ओमफ्राय बेयाव एम्फौखौ आलायसिगोन आरोना गायसिगोन। दानना लाबाय आं। नै नै लोगोफोर नायना लादो आरोना, इदि गायबाय आरोना। इथिं थंसे, सानजाहा थंसे, सोनाबहा थंसे होबाय आरोना। ओमफ्राय दान्दाखौ नै इदि गोलाव गोलाव होसिगोन आरोना गुदुङाव सोनानै, ओमफ्राय बेयाव आलायसिगोन आरोना एम्फौखौ गायसिगोन गाजा। नैदियाव सोबाय आरो, इयाव सोबाय, बैयाव सोबाय आरोना। दिरुं सिरुं नांलायला आरोना गायसिमोन, आराम जाबाय। खायसे खायसे दिरुंजों माबायो आरोना, ओरै बैथिं मान्दालि ओइथिं मान्दालियाव खानानै, ओमफ्राय बे डाइरेक्ट जाबाय आरोना। बेयाव आलायसिगोन आरोना एम्फौखौ, इन्दि बिलाइखौ आरो दंफां बिलाइखौ बेयाव माबाना होसिगोन आरो। ओमफ्राय मालाय जाबाय थासिगोन एम्फौआ। बेयाव मोनसे, बेयाव मोनसे, बेयाव मोनसे होबाय। नै बे एसे जौबायदां होनना, जौबाबो बारा मोजां माबा नङा, आलाय माबासो आरामसो जायो। बेनोसो गं नांनाय नङा आरोना, गसंनानै मावनो हागोन आरामनो। ओमफ्राय गन गंनै नांबावगौ आरोना, बेयाव गंसे बेयाव गंसे बेबायदि। ओमफ्राय नैबे देरद्राय देरद्राय आरोना, गुदुङाव हाबनो नागिरा। ओमफ्राय आं एसे फिसा फिसा सेरे सेरे दानना लायनोसै आरोना, नैजों समान समान नागिरनानै। नै लोगोफोर, ओमफ्राय दायो गनखौ कमप्लिट होखांबाय आरोना, मोनसे मोननै मोनथाम होबाय आरोना गायसिम आलाय जासिगोन आरो आरामनो लोगोफोर। गाबोन आलायगोन होनदों आरोना। ओमफ्राय दिनै माबा मैगं लायनो थांदों आरोना गाबोन लांनो। ओमफ्राय गाबोन बेलासि आलायगोनदां आरोना। ओमफ्राय एम्फौआबो गुफुर गुफुर जाबाय आरोना फार्स्टनिया, ओमफ्राय सेकेन्डनिया, ओमफ्राय सेकेन्डनियाबो देरहांबाय आरोना। सेकेन्डनियानो बांसिन आरोना, सेकेन्ड दैनाया आरोना।